मेमोरेन्डाम आकारै बिटिसि बा बिटिआर एलेकायाव जेसेबां ट्राइबेल बेलेन्ड ब्लकआव नन प्रटेक्टेड मानसिफ्रा बेदखल खालामनानै दं होखारनांगौ होननानै मेमोरेन्डाम साबमिट खालामदों रेफारेन्सआव लाबोदों बिथांमोना गुवाहाटी हाइकर्टनि इन्टारिम भार्डिक्टखौ दिनै चिरां जिल्ला अल आसाम ट्राइबेल संघ कमिटिनि एनुवेल कनभेनसन बिथांमोना हाबाफारि दिनै सानसेनि हाबाफारि लानानै खुंदों बेवहाय आंखौबो लिंहरदों आं आलासि महरै फैदों नुजाफैदों आं मिथिनो मोनदों चिरां जिल्लानि बिथोराव जोंनि ट्राइबेल माहारिनि जेसेबां हा हुनि साख्रि बाख्रिनि राजनैतिक दिगाव आरो जनगाथनिनि सायाव बिथांमोना गुवारै सावरायलायनानै प्रस्ताब लादों आरो बे समस्याफोरखौ समाधान खालामनो थाखाय बिथांमोना सेन्ट्रेल कमिटिनो प्रस्ताब आकारै दैथायहरगोन आरो चिरां जिल्लानि बिभिन्न गामिफोराव बिथांमोना एवारनेस केम्पेइन खालामनो होननानै थिरांथा लादों दा बे बाथ्राफोरखौ मिथिनानै आं गोजोननाय मोनदों जोंनि ट्राइबेल माहारिया गोदोसोनानै दङ दासिमबो बिभिन्न जोंनि अधिकारनि सायाव जोंहा सावरायनांगौ आरो खामानि मावनांगौ दं बिथांमोना बे हाबाफारिखौ लानानै जाफुंसार होगोन बेखौ मिजिंथिदों बेथ' साननांगौ गोनां बाथ्रा जादों बोरैबाबा दुखु गोनांबो बाथ्रा अल आसाम ट्राइबेल संघनि बिटिसि बा बिटिआर एलेकायाव 10टा जिल्ला कमिटि दं बिथांमोना 10टा जिल्ला कमिटिया जयैनो दा गुवाहाटी हाइकर्टनि इन्टारिम भार्डिक्ट मथे बिथांमोनखौ बिटिसि सरकारखौ होखारनांगौ होननानै बिथोन हरदों अब्लाबो होखाराखै दा बेखौनो आं बुंदों बे साननांगौ आरो सिन्था खालामनांगौ बिसय गतिके जोङो ट्राइबेल माहारिनि जातीय अर्गेनाइजेसनफ्रा ज' जानानै जोङो काउन्सिलखौ सावरायनायनि गेजेरजों नारसिननांगोन बिनि थाखाय जोङो खामानि मावनांगोन